मोनसे दुखुनांथाव खौरां। आसाम पुलिसनि एसआइ जुनमुनि राभाया आरो गैलिया। हरखाबलामानि जाब्रबथायजों जिउ गोमाबाय एसआइ जुनमुनि राभाया। नगावनि जक्लाबन्दायाव हरखाब जुनमुनि राभानि गारि आरो गंसे ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायो। मिथिनाय बादिब्ला एसआइ जुनमुनि राभाया गावनि AS01EN7273 नाम्बारनि मारुति गारिखौ हरनि समाव सालायनानै थांबाय थानाय समावनो हरखाब UP 78UT 4518 नाम्बारनि गंसे ट्राकजों गोब्राबै सौग्रावो। बे समाव जाथाया हरनि 2 रिंगा जाबायमोन। जायगानि सुलुङा फोरमायदों ट्राकजों गोब्राबै सौग्रावनाय लोगो लोगो एसआइ जुनमुनि राभाया जायगायावनो जिउ गोमायो। उनाव बे जाथायखौ खौरां मोननानै जक्लाबान्दा पुलिसा जाथायथिलियाव सौहैयो आरो जुनमुनि राभानि गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टम खालामनो थाखाय नगावसिम दैथायहरो। मख'नो गोनांदि एसआइ जुनमुनि राभाया आसाम पुलिसनि गुबुन सासे साहसगोनां आइजो पुलिस बिबानगिरिमोन। खम समनि गेजेरावनो एसआइ जुनमुनि राभाया आसामनि गेजेराव बयजोंबो मिथिसार जादोंमोन। नाथाय थांनाय हरनि समाव बेबादि हरखाब जाथायखौ खोनानाय लोगो लोगो बयबो सोमोनांनाय फोरमायदों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।